खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननिसिम फिन आं सानसेयारि खौरां लानानै फैबावबाय नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय एसबि बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला नोंथाङा बे चेनेलाव सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो हागोन। हाबा जोबस्लाबैयावनो हौवा गोदाननि जिउ खहा आरो जुलि जानायनि माखासे घन्टानि उनावनो हिन्जाव गोदाना रान्दि जानो गोनां जायोब्ला बेनिख्रुइ आरो मा दुखुनांथावसिन जानो हाबावगौ। मोब्लिब बोगथाबनायनि जाहोनाव गामि दरसेयावनो साथाम सुबुङा जिउ खोमानो गोनां जानाय जाथाया बयखौबो दुखु मोनहोदों। बेनिख्रुइबो दुखुनांथावसिन हौवा गोदाना जुलि जोबस्लाबैयावनो थैनो गोनां जादों। जाथायनि आबुं खौरांखौ मिथिहोनो आखायाव लाबाय। बे जाथाया चिरां जिल्लानि आमटेका अन्थाइबारियाव जानो मोन्दों। फोरमायथिनाय बायदिब्ला 11 केबि मोब्लिब लाइनाव गय बिखं गोग्लैनानै 11 केबि मोब्लिब लाइना सार्भिस लाइनाव नांदों। बेनि उनावनो न' मोब्लिब बोगथाबनाया जादों। थिग बे समाव माइकेल बसुमतारियाबो गोथार जुलि जोबनानै न'आव उन्दुनो लादोंमोन। बे समावनो अर जोंनाय नुनानै सुइच अन होनो होनानै फैदोंमोन। बेयावनो बिथाङा बोगथाबजानो गोनां जादों। बे समाव माइकेल बसुमतारिया थैस्लाबाखैमोन होननानै फोरमायथिदों। जाथायखौ नुनानै मेइन सुइचखौ बन्द खालामनो होनानै आरो माइकेलखौ रैखा खालामनो होनानै दैमालु नार्जारिया फैदोंमोन, नाथाय बिथांखौबो बोगथाबदों, जायजों बिथाङाबो जिउ खोमानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। हौवा गोदाननि नखरनिफ्राय 50 मिटार गोजानाव थानाय विजय मोसाहारिनि न'आवबो दुखुनि थासारि। मोब्लिब जोंनायखौ नुनानै सुइच बन्द खालामनो होनानै थांदोंमोन, बेयावनो बिथांखौबो बोगथाबदों। फिसाय विजय मोसाहारिखौ बेबायदि जानाय नुनानै बिसिया फिसायखौ रैखा खालामनो होनानै थांदोंमोन, नाथाय बिसिखौ मोब्लिबा नारगार हरबाय थादों होननानै फोरमायथिदों। बेबायदिनो दरसे गामियावनो मोब्लिब बोगथाबनानै साथाम सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों, जेराव हौवा गोदान माइकेल बसुमतारि बिथाङाबो जिउ खोमानो गोनां जादों। जाथायखौ खौरां लाहैदों ओनसोलनि एमसिएलए जेम्स बसुमतारि बिथाङा। मोब्लिब बिफाननि गोहैलोनि थाखायनो बेफोर जानो मोन्दों। मोब्लिब बिफाना नोजोर होनो नांगौमोन, बबेयाव मा जादों बबेयाव मा जायाखै बेफोरखौ नोजोर होनो नांगौमोन, नाथाय बिथांमोना सांग्राङै खामानि मावैनि थाखायनो बेफोरबायदि जाथाया जानो मोन्दों होननानै फोरमायथिदों। दुखु सैनांनाय नखरनो जाहाथे मोब्लिब बिफाननिफ्राय अनसुंथाइ होयो बेनि थाखायबो खावलायो एमसिएलए जेम्स बसुमतारि बिथाङा। मैयानि सानाव थार्ड T20 मेचआ आसामनि बरसापारा स्टेडियामाव जादोंमोन, जेराव भारतनि हानजाजों लोगोसे निउजिलेन्डनि हानजानि गेजेराव गोख्रों गेलेनाय जादोंमोन। निउजिलेन्डनिफ्राय 153 रान सेट खालामदोंमोन, नाथाय बेखौ भारतनि क्रिकेट हानजाया फेजेननानै देरहासार जानो हादों। भारतनि हानजाया गासै 155 रान बानायनानै देरहासार जानो हादों। भारतनि टीमा निउजिलेन्डखौ 8 उइकेट्सआव फेजेननो हादों, जेराव इन्डिया टीमनि अभिषेक शर्मा बिथाङा गाव हारसिङैनो 68 रान, सूर्या कुमार यादव बिथाङा गाव हारसिङैनो 52 रान बानायनो हादों, जायजों बिथांमोनहा गोरलैयैनो निउजिलेन्डनि टीमखौ फेजेननो हादों। दिनै 26 जानुवारि अदेबानि रिपाब्लिक डे। दिनै 26 जानुवारि बा 26 जानुवारिजों लोब्बा लाखिनानै आसामनि 5 सुबुंफोरनो पद्मश्री बान्था होनो थाखाय फोसावदों। बेनि मादाव डक्टर जगेश देवरी बिथाङा गवालपारानि थागिबि आबाद बिफानाव मैखोमै बिहोमा होनायनि थाखायनो बिथांनो पद्मश्री बान्था होनो थाखाय फोसावदों। बिथांजों लोगोसे गुवाहाटीनि नुर उद्दिन आहमेद, गबिन्दपुर कायसे, कार्बि आंलंनि फकिला लाखटेपि आरो हरिचरण शइकिया बिथांमोननो पद्मश्री बान्था होनो थाखाय फोसावदों। बिथांमोननि अनगायैबो एक्टर धर्मेन्द्र बिथांनो पद्म विभूषण बान्था होनो थाखाय फोसावदों। दिनैनि सानावनो 26 जानुवारिजों लोब्बा लाखिनानै बा रिपाब्लिक डेजों लोब्बा लाखिनानै बिथांमोननो मानखौ गथायनाय जागोन। आदिबासिफोरनि आखायाव खास्रि बिस्रि बुथारजानाय सिखोना राजा बिस्मित बसुमतारिनि जोनोम सान फालिदों नखराव। सिखोना राजा बिस्मित बसुमतारिया बे समाव जों बे बुहुमाव गैलिया, अब्लाबो नखरनि सोद्रोमाफोरा सिखोना राजा बिस्मित बसुमतारिनि जोनोम सानखौ फालिदों। दायनिगिरिफोरखौ जाहाथे थाबैनो फासिनि साजा फोसावो बेनि थाखाय दाबि खालामो सिखोना राजानि बिहावा। लोगोसे फोरमायथियोदि सिखोना राजाया बे लामाजों थांलाय फैलाय खालामनाया 1 बोसोरनिफ्रायनो खालामगासिनो दंमोन, नाथाय सोरबा बायजोनि सुबुङा थुनज्लायनायनि थाखाय गामिनि रायजो राजाया सिखोना राजाखौ खास्रि बिस्रि बुथारदों। आदिबासिफ्रा हारिमु होनानै बोरला थिर लानाय, लामा सामा सिखार खालामनाय आरो लामा सामा गिदिंथिंनायखौ सोरखारजों लोगोसे गासै आफादफोरानो बेन खालामनो नांगौ बा बन्द खालामनो नांगौ होननानै बुंथियो बिहावा। सोरखारनिफ्राय फैनानै 5 लाख रांनि सेंसन लेटार होलांनायनि सायावबो फोरमायथियोदि सोरखारनिफ्राय मन्त्रि जयन्त मल्ल बरुवाजों लोगोसे हाग्रामा महिलारि बिथांमोनहा नुजाथि फैनानै 5 लाख रांनि सेंसन लेटार होलांदों, नाथाय दासिम रांखौ मोननो हायाखै आरो उनाव मोनगोन ना मोना बेखौ बुंनो हाया। बेनि अनगायैबो
आथिखालाव 5 लाख राङा जेबो नङा नखरनि सुबुङा जाहाथे बिजिरनाय मोननो हायो आरो बिसनो जाहाथे सोरखारि साख्रि होयो बेनि थाखाय सोरखारनिसिमबो खावलायो बिहावा फिसायनि जोनोम सान फालिनानै दुखुजों बिसिया फोरमायथियो दि आंनि फिसायखौ गुबुन हारिनि सुबुङा दाउ अमाफोर बायदि देथारदों जाहाथे गुबुननि फिसायखौ बेबायदि खालामबावा बा गुबुननि नखराव जाहाथे बेबायदि जाथाय जाबावनो मोना बेनिखायनो गासै बर'फ्रा ज' जानानै बा खौसे जानानै बिजिरनाय नागिरनांगौ आरो दायनिगिरिखौ फासिनि साजा होनायनि थाबैनो सोरखारा राहा लानो नांगौ होननानैबो दाबि खालामो बिथाङा बिटिसि बा बिटिडिखौ लानानै बर' हारिया थांनानै थानो हानाया गोरलै जानाय नङा बे खोथाखौ बुंथियो बारग' एमपि सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि बिथाङा थांनाय बावैसो सान सिगां आदिबासिफोरनि आखायाव खास्रि बिस्रि बुथारजानाय सिखोना राजा बिस्मित बसुमतारीनि जोनोम सान फालिनायाव नुजाथिहैदों बारग' एमपि सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिजों लोगोसे बनसुनि माखासे दैदेनगिरिफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लानानै सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि बिथाङा बुंथियो दि बिटिएडि बा बिटिसिनि बर'फ्रा गोजोनै सुबुं खुंथायनि गेजेरजों आलादा रायजो दाबिनानै लाबोआबा गासै बुहुमनि बर'फ्रानो बिटिसि बा बिटिएडिखौ लानानै थांनानै थानो हानाया गोरलै जानाय नङा होननानै बुंथियो बारग' एमपि सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि बिथाङा मानोना बिटिसि खुंथायनि सिङाव पुलिसनि गोहो गैया ल' एन्ड अर्डारखौ सामलायनो हाया आसाम सोरखारासो ल' एन्ड अर्डारखौ सामलायो सिखोना राजा बिस्मितनि बेलायावबो साजिदाइन दायनिगिरिफोरखौ हमबाय होननानै मिथिनो मोन्दों नाथाय बिथांमोनखौ जोबथेसालियाव दैथायहरनानै बिथांमोनहा रां बायदिसिना होनानै जामिनाव गबोफिननो हागौ नाथाय गुबै दायनिगिरिखौ हमदोंना हमाखै बिसोर जोंनि दाबि होननानै बुंथियो आरो गुबै दायनिगिरिया साजा मोननो नांगौ होननानैबो गोख्रोङै दाबि खालामो बिथांमोनहा सुबुं खुंथाय साननि सिगांनो रायजोआव गुलि गावनाय जाथाय शिबसागरनि डिमौआव गुलि गावनाय जाथाय जादों बाइक खावनानै खारदोंमोन सानै सिखावखौ बिगोमाया उन होसोदोंमोन बेयावनो सिखावा बिगोमानि सायाव गुलि गावदों उनाव पुलिसनि गोख्रों नाजानायजों सानै सिखावखौ हमनोबो हादों फोरमायथिनो गोनांदि मुस्ताफा रहमाननि मटर साइकेलखौ खावनानै खारदोंमोन सानै बाइक सिखावा बेनि उनाव मुस्ताफा रहमाना गावनि कारजों सानै सिखावखौ उन होसोलांदोंमन बेयावनो सिखावफोरा मुस्ताफा रहमाननि सायाव गुलि गावदों जाय गुलिया गारिनि ग्लासाव नांदों आरो ग्लासा थेर बेथेरबो बायजोबदों उनाव पुलिसनि गोख्रों नाजानायाव सानै सिखावखौ हमनो हादों डाम्पारनि सौनायाव 4 सुबुंनि जिउ खहा अरुणाचलनि तेजु ओनसोलाव जानो मोन्दों बे गिख्रंथाव आरो दुखुनांथाव जाथाया सानै जिउ खोमानांनाया सदियानि थागिबिमोन मुङा ससिराम देउरि आरो बाबु देउरि बिथांमोनजों लोगोसे ओनसोलनिनो सानै सुबुङाबो जिउ खोमादों गासै 4 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों सदियानि ससिराम देउरि आरो बाबु देउरि बिथांमोनहा अरुणाचल प्रदेशआव खामानि मावनो होनानै थाहैदोंमोन खामानि जोबखांनायनि उनाव न' फारसे गिदिंबोफिननायावनो डाम्पारनि सौख्रांनायाव 4 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों बे जाथायनि अनगायैबो मैयानि सानावबो चिरां जिल्लायावबो जाब्रबथाय जादों पुलिसनि गारि आरो गंसे मटर साइकेलनि गेजेराव जाब्रबथाय जादों चिरां जिल्लानि रौमारि लामायाव जानो मोन्दों गिख्रंथाव जाब्रबथाया AS18N9265 नाम्बार थानाय मटर साइकेलजों गंसे पुलिसनि गारिजों गोख्रोङै सौग्रावलायदों जेराव मटर साइकेलाव थानाय सुबुङा गाज्रियैनो जोखोम जानो गोनां जादों मटर साइकेल सालायनाय सुबुङा हेलमेट गानदोंमोनब्लाबो हेलमेटआ गासैबो थेर बेथेर बायस्राजोबदों बेनि अनगायैबो मटर साइकेल सालायग्राया गोबां स्पिडजों मटर साइकेलखौ सालायदोंमोन आरो जौ फेनायमोन होननानै फोरमायथिदों पुलिसा खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों